सेसा गुड मर्निं खुलुमबाय साफ्रोमखौबो सायखं ब्लग इउटुब चेनेलाव सार मेडाम नोंथांमोनखौ गोसो खबरजों बरायना लाहरनाय जालायबाय मोजां मोनोब्ला जोबोद सुनायलांदो फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै नोंथांमोन आं दिनै देखायनो नागिरदों सेसा फिसा आदार मोनजादों ना मोनजाखै आदार नै खुगा सिहरदों ची जा तो नैबे फिसा गुफुर गोजा कालारा एसे माने गोसोम दंदेरो आरो एसे नैबेयो जाहैबाय फिसा ओमफ्राय नैयावबो दङ नै आदार मोनजादोंना मोनजाखै आदार नाङाखै मालिका हाबलांबाय मासे मानै नैबे फिसा नैबे मानैया फिसा नै बिसोरनिनो फिसा जागोन बियो मासे मानै बेनिफ्राय ओरै बाहेराव मासे खारथिंगासिनो दङ ओइ नै ओमफ्राय नैयावबो दङ नायनो हागोन नै नैबावहायबो दङ नै बेवहायबो मानै दं बिमा जाबाय इयो बिमा बबे मासेया जोलाथाय आंबो बारा मिथिलाय लाङालै नैयाव मानै दं दांनो बिराद मोजां थ' लोगोफोर सोर मोजां मोनो कमेन्ट खालामदो नैबे सेसा फिसाखौ नै खारा खारनायालाय थ' नायनो हागोन नै फिसाखौ